जिहेतु आङो गिबियावनो आंनि गोसो गोरबोजों आंनि बिदा फंबाय रायजो राजाखौ थोजासे साबायखर होनो सानो आरो लोगोसे आंजों दा नैबे मुहुर्त समाव आंजों लोगोसे दङ जे जोंनि मिडियानि थ्रुयै बिथांमोनाबो आंखौ हेफाजाब होदों जाहाथे आं आंनि बिबुंथिखौ होनो सानो गिबियावनो खुलुमबाय जिहेतु दिनै फंनै फंथामसो गोनांथि गोनां बाथ्रा बुंनांगौआ आंना बेनो मानो होनना बुङोबा फार्स्टआव आङो बर'नि निउसजोंबाबो आंथ' आलदा सिस्टेमसो केन्डिडेटआ जिहेतु आङो बर' निउसआव आं बर' रायलायो एसामिसनि निउसआव एसामिस रायलायो इंलिसनियाव इंलिस निउस रायलायो एसामिसनि निउस चेनेलाव एसामिस रायलायो दा आं नोंथांमोनजों रायजो राजा एबा बिथांमोनखौ आंबो गासिबो बुजिबा दा बुजि दस्रा जाथिया गुबुन बाथिया आं बर'निसो रायलायजोबगोन आङो नैबे दा नुनो मोन्दों आथिखालाव सोलिबाय थानाय जोंनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा महिषासुर बायदि बिथाङा नङा होमबा महिषासुर बायदि बिथाङा जिहेतु गावनि गोसो बायदि सालायगासिनो दं बे जोंनि माबा आसामखौ बा माखासे जोंनि जाथाय जानो मोन्दों साननै सानथामनि दिनाव जों थांनाय दिनाव जों नुनो मोन्दों ओरैबायदि दुखुथिया जिहेतु मालाबानो जोंनाव बिटिसिआव जाथाया जाना थांना बिनि उनाव मालाबानो जानानै थांबाय जोंहा इन्सिडेन्ट मा होनलाय सिपाझाराव बेबायदि सिस्टेमै जाबाय थानायखौ जों बिराद दुखु मोन्दों जिहेतु बेबायदि दानब दैथ' बायदि महिषासुर चिफ मिनिस्टार जेरखम बेबायदि सालायदों बेबायदिया जाहाथे जोंनि गेजेराव ओनसोलाव जाया आं बेखौनो बुंनो सानदों मानो होनना बुङोबा बे जोंनि बिजेपिनि सासन खालामनाया दिनै आं बुंनो थाङो बिथांमोननि टारगेटआ जाबाय दलित अबिसि एसटि आरो बर' जोंनि बे गेजेरावबो माइनरिटि बेखौ लानानै जे मा सिस्टेमै बिसोरो एटेक खालामो बेबायदि सिस्टेमैसो बिजेपिआ पलिटिक्सखौ खालामो रायजो राजा एफा बिदा फंबायफोर आरो दिनै माखासे आं बिटिसिनि खेथ्रखौ बुंनो थांदों बिथांमोनहा दिनै महिषासुर बायदि रुप लानानै हेमन्त बिश्व शर्माया दिनै माबायदि सिगिदों बर' राजखान्थि लिडारखौ आं बुंनो सानो जिहेतु हाग्रामा बिथांखौबो बुङो जे ओरैबायदि जे माबा मोनसे जुदि बिनि एगेन्स्टै थाङोबा हेमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्ट थाङोबा बिथांखौ खोनानै मथे बुङो एलिगेसन लागायगोन होनना बिथांखौ धमखि होयो आरो दाना बुंनोसैलाय प्रमद बिथांखौ डाइरेक्ट बुंनोसैलाय जे प्रमद बिथांखौ बुंनोसैलाय नोंथाङा जुदि आंनि मथ' खोथाखौ खोनासङाबा जे बिथांखौबो धमखि होयो नोंथांखौ बोखारनानै हाग्रामाखौ सिबिं होगोन दा बे जाथाय महिषासुर बायदि बिथाङा सालायगासिनो फाग्लासियान दा बेबायदि जोंनि गेजेराव जानो मोननाय नङा बिथांजों थोजासे फाइट जागोन मानो होनना बुङोबा बेबायदि चिफ मिनिस्टारा जोंनाव थानो नाङा आं बेखौ स्पष्ट खोथा बुङो बिथाङा जोंनि बे हिउमेन राइट्सखौ बिथाङा मानो होनना बुजिया मानो होनना बुङोबा साननै सानथामसो सिगां जाथाया जोंना जानानै थांदों जोंनि ओनसोलाव हठात करे सानै मानसि इन्सिडेन्ट साडेनलि थैनाय जाहैबाय आरो लोगो लोगोनो मालाबानो दुम दांदां माबायाव थांदां गावहैलायबाय नङा होमबा सिपाझाराव दा नैबे कनभेक्ट 19आव एकर्डिं टु रुल्स रेगुलेसनाव दा कर्ट अफ कन्डाक्टखौ बिथाङा चिफ मिनिस्टार जाना भायलेट खालामबाय गावनि दायित्वखौ लाखिनो रोङासै मानो कनभेक्ट 19आव सिरियास सोलिगासिनो दं जिहेतु बिथाङा गावनि हम पावारखौनो मोजाङै सालायनो रोङासै दा बिनि बे महिषासुर बायदि सासन खालामनायाव आङो मोजां मोनाखै आरोखि दा जिखियानो जाया मानो बेबायदि चिफ मिनिस्टारा आं दा स्पष्ट मोनसे खोथाखौ नुनो मोन्दों बिनि इयुननि खोथाया जाहैबाय आं ओरैबायदिसो नुनो मोन्दों गमामायैनो मानो होनना बुङोबा भबिष्यतआव बेखौ ओरैबायदिसो नुदों बिनि आइडिय'लजि आंनि साननाय हनायखौ आं साननो मोन्दों जेरखम मोनसे समाव फेक इनकाउन्टार अफिसार बिथाङा गुप्तक आटक खालामना बर'फोरखौबो सोरबा जाथिखौ गोबाङानो बुथारदोंमोन प्रफुल्ल कुमार महन्त नङा होमबा दा बे सिस्टेमिक टेकनिकल' आं लांनायसो बेखौ नुदों जिहेतु बेखौ बिथाङा जुदि बेबायदि सिस्टेमेटिक थांबाय थायोबा सैमायाबो सोंनाय नङा बेखौ चिफ मिनिस्टारखौ बिथांखौलायनो थोर गियो बिथांखौ गिनांगौ मा दरखार दं चिफ मिनिस्टारखौलाय बिथाङा गावनि एलिगेसन गोनांखा जेनेबा बिसोरखौसो बे जोंनि बर' सानै सुबुंखौसो जेनेबा थांनाय आगोलनि जे बिथां हाग्रामा बिथांखौबो सिगिनो हागौ बा दानि प्रमदखौबो बिथांमोनखौ बे मोननै खोथा होनाय महिषासुर बायदि सालायनानै बिसोर सिगिनो हागौ खिन्थु आंखौ हानाय नङा स्पष्ट खोथा जोंनि बर'नि गेजेराव राजनीतिक नेताफ्रा काउन्टार होफिननो गैया ओंखायनो दिनै मुर्ख बायदि बाहायजागासिनो दङ आं बे खोथाखौ बुंनो सानदों बारे आं दिनै गमामायै बुंनो सानदों बेनि जेरै दानब दैथ' महिषासुर बायदि साग्लोबनानै खालि मुस्लिम हिन्दु पलिटिक्स खालामनाय बेखौ आं बानजानाय मोनाखै जिहेतु सारा बुहुमनाङैनो आं नुनो मोन्दों आरो जोंबायदि नैबे इयुथ सेंग्राफ्रा दिनै पलिटिक्सआव फैनांगौ गोबाङैनो आं नुनो मोन्दों आंखौ नायनानै गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला दानि जाखांफुनायफ्रा गोबाङै मटिभेसन मोन्दों आं बेखौ स्पष्ट खोथा बुंनो सानदों बे 100% अनेक मानसिया होन्दों आंखौ सार नोंनिफ्राय जों बिराद सोलोंनांगौ जोंहा माखासे नोंथांनि आइडिय'लजि साननाय हनायफ्राय सोलोंनांगौ खोथा दङ बे खोथाखौ बुंदों आरोखि जिहेतु आंनि बुंनायनि खारना जाहैबाय दिनै बेनि महिषासुर दानब बायदि बेबायदि बिजेपि सिस्टेमै सालायनायखौ आं मोजां मोनाखै मानो होनना बुङा बिथांखौ दिनै रावबो काउन्टार होनो रोङा आं दिनै बर' चेनेलजों होदों जेराव बायद' जायोबा आं निउस चेनेल इन्टारनेसनेल मिडिया चेनेलावबो आं काउन्टार होगोन जिहेतु मानो नुनो मोन्दों गोबां समनिफ्रायनो मोन्दों बेयो मोनसे मोजां खामानि मावाखै मानो होनना बुङोबा ट्राइबेल इन्टिभिआव सब समाय बे हेंथायै बेफोरबायदि सिस्टेमैसो खालामदों नामा होननाय खोथा फैदों आंनि साननायाव नङा होमबा मानो होनना बुङोबा दिनैसिम नुदों बिजेपिआ दिनै माबायदि पलिटिक्स खालामगासिनो दङ बिथांमोननि टारगेटआ जाहैबाय एक नाम्बाराव जाबाय दलित फिसा हारिखौनो दलित अबिसि एसटि बेफोरबायदि अल बुहुमाव दिनै खालामगासिनो दङ आं जिहेतु आङो दिनै आंनाव नेसनेल लिडार बायदि टेलेन्ट दङ गुजरातनिफ्राय दिल्ली मुम्बाइसिम जों नुनो मोन्दों
मानो होनबा बिसोरनि बिजेपिनि टारगेटआ ST OBC दलित ST आवथ' जों बर'फ्राबो गोलैयो नङा होमबा बेफोरबायदिखौ नाख्रेबना जानाय नामा महिषासुर बायदि सिस्टेमै बिजेपिया बे खोथाखौ आं बुंनो सानदों आरोखि जिहेतु नुनो मोन्दों दिनै BTCनि थासारियाथ' गोबाङैनो गाज्रि जे दानब दैथ' बायदि बे बिमा दुर्गाजों जेरेखम दानथार जागोन बेबायदि सिस्टेमसो इयुनाव जागोन बायदि नुदों आं जेरै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जुदि बेफोरबायदि राजनिति खालामबाय थायोबा बिथांनि राजनिति केरियारखौ जों नुनो मोनाखै जे बारा गोबाव बे आगान सुरनाय नंला गोबाङैनो थाबैनो खैफोदाव गोलैगोन बायदिसो नुदों जिहेतु बिथाङा गावनि हम पावारखौ मोजाङै जिहेतु हेन्डेल खालामनांगौ बेबायदि खालामाखै जेरै गोसो एरै बेफोरबायदि सालायदों बेखौ आङो गमामायैनो मोजां नुवाखै आरो आङो बारा गोबाव बुंनो गोसो गैला जिहेतु जोंनि जोंनि जाथिनि सानैसो गोहो गोरा लिडार बुंनो थाङोबा आगोलनि थांनाय जोंनि हाग्रामा बिथांखौबो जेरेखम धमखि होनानै दोनो बियो बिनि उनाव दानि दं प्रमद बर' बिथांखौबो धमकिया बेनो बिराद इजि जाबाय बिसोरखौ नङा होमबा बिथांमोनखौ काउन्टार होनो रोङा रोङा बेखौ बुंनो रोङा बिथांमोनखौ स्पष्ट मोनसे खोथाखौ आं होखाबाय दहायनो थांनायावनो जिहेतु हाग्रामा बिथांखौ डाइरेक्ट होनो बिथांखौ एलिगेसन लागायना होगोन जेलाव खोबसिगोन होननानै गावनि बारगा मावबा बेबायदि मोनसे धमखि होनाय बायदि होयो खोमा होननाय मोनसे डाउट सासपेक्टेड बाय दा बेफोरबायदि पइन्टखौ हमदों आरोखि नङा होमबा बिनि उनाव दिनै प्रमद बिथांखौबो बुङो नोंथाङा जुदि आंनि बारा बादगा खामानि मावोबा बिथांखौबो बुङो नोंथांखौ बोखारना हाग्रामाखौ डाइरेक्ट लाबोनानै आं BTC चिफ बानायगोन होननानै थारमाने जोंनि जाथिजों जोंखौनो खुंलुबोनाय जादों गावहा गेजेराव थब्ला नावखौ थुखावनानै थांनो नागिरदों दा बेफोरबायदि राजनितिखौ आं मोजां मोनाखै जिहेतु फैबाय थानाय दिनाव जाहाथे जोंनि ओनसोलाव बेफोरबायदि सलिया जे मोजाङै मोजां जानांगौ बिदा फंबाय गासिबो मिलायना थानांगौ आरो बे मुहुर्त टाइमाव आंनि लुबैनाया सबसे गिदिर खोथाया बेनो गमामायैनो आं सानो नैबे राजनितिकआव जिहेतु UPL जों BJP जों ज' जानानै BJP खौ थारला जोखार हरोब्ला आं बेखौ सबसे गाहामसिन मोनो आंनि साननायबा नंगौना नङा राजनितिक उनाव सोलिबाय थागोन मानो होनोबा दिनै बे मोनसे सामान्य BTCनि गदिखौ दिनै गावजों गाव बिदा फंबाय लख्रा मैसोफोर बायदि अख्रेब अख्राब जालायबाय थानायाथ' बेबायदिया गाहाम नङा जिहेतु आं बेखौ लुबैयाखै आरो इयुनावबो आं दिनै बुंनो सानो गोबां मानसियानो बुंदों सार नोंथाङा BTC इलेक्सन गेलेगोन ना गेला आं दिनै स्पष्ट नोंथांमोननि मिडियाजों बुंदों आं BTC इलेक्सन मालाबाबो गेलेनाय नंला बे आंनि दायित्व नङा आं जुदि इयुनाव सानोब्ला आंनि आइडिय'लजिया बे भगबाननि अननाय नोंसिनि आशीर्बाद थागोन जिहेतु आंना चिफ मिनिस्टारनि धान्दा दं नेक्स्टआव मानो होननानै बुङोबा आं दिनै स्पष्ट खोथा बुंबाय मोनसे खोथाखौ दिनै स्पष्ट मोनसे बिराद गोनांथि गोनां खोथाया जाहैबाय दिनै मोनसे खोथा माइन'रिटिखौ बिथांमोना बिराद टर्चार होयो ट्राइबेलफोरखौ बिराद टर्चार होयो आसामाव दा जिहेतु जोंनि मोनसे गोनांथि खोथाया जाहैबाय आसामाव मथा मथि बुंनो थाङोबा माइन'रिटिया 1 कौटि 20 लाख दङ अनजिमाया बिनि उनाव जोंहा लोगोसे दंबावो बाङालिफ्रा 90 लाखनि पपुलेसन एबाब दङ आरो बिनि उनाव जोंनि ट्राइबेला सिंगेल लार्जेस्ट कमिउनिटि बुंनो थाङोबा बर' ट्राइबेला दिनै 60 लाख दङ बा 50 लाख बिनि उनाव गासै ट्राइबेलानो 80 लाख जोंनो खुनु जाथिखौ नाङा जों 2 कौटि 80 लाख पपुलेसनजों जों चिफ मिनिस्टार जानो हायो आसामाव जिहेतु बेखौ दिनैसिम जोंनि बर' लिडारफ्रा मोजाङै स्टाडि खालामबाय सामान्यबो नोंखाय BTCखौल' अख्रेबबाय थाना गावजों गाव मुफुर मोसाफोर बायदि अख्रेबलायनाय मा जानो आंथ' BTC इलेक्सनखौ मालाबाबो गेलेनाङा भबिष्यतआवबो गेलेनाङा स्पष्ट खोथा दिनै मिडियाजों बुंबाय मालाबा सोरबाफोर साननांगौ जे सारा मालाबा BTC इलेक्सन गेलेनानै चिफनि थान्दा दं नामा होनोब्ला बे जोबोद गिदिर मोनसे भुल आं मालाबा BTC इलेक्सन गेलेनाय नङा खिन्थु आं जायखौ मोजां मोनो बेखौ स्टार केम्पेइनार हिसाबै आङो इयुनाव जथेस्थ' समर्थन होगोन बे आंनि दायित्व आरो एसेखिनि बुंनानै आं फोजोबनाय जाहैबाय आरो बारा गोलाव आं बिबुंथि होनो गोजा एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय जय हिन्द क्लाब जिन्दाबाद